नुफेरा एक्सिडेन्ट नुनानै खर'खौनो बोरैबा मोनजोब्बायमोन लोगोफोर। ओमफ्राय नै एसे खर'खौ थान्दा खालामनो थाखाय साहा लोंनो हाबबाय आरो जोङो। सेन्डविचबो जाफेराखैमोन, मानसिफ्रा होनो बिनि सेन्डविचआ गोथावथार होननानै, ओमफ्राय बेखौनो जानो होननानै हाबबाय आरो जों। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। जोङो जादों जायजों सेन्डविचजों। क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल दिनै जोबनानैसो फैनो मोनबाय आंहा। दाख्लैफोर टाइम मोनाखैमोन फैनो। जोब्बाय गैला। होमबाबो नायला लांनोसै लास्टनि लास्ट। सिङाव दंबावो माथो। बुक फेयारा बुक फेयाराव हाबहैसै होमबाबो दसेनो। हेल' एभ्रिवान, खुलुमबाय। नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ, आंबो मोजाङै दङ। ओमफ्राय नै आङो दा दंफैयो बुक फेयाराव, लिटारेरि फेस्टिभेलावहाय। दिनैहाय लास्ट आरो दाख्लैफोरनो जादोंमोन प्रग्रामा, ओमफ्राय दिनैथ' प्रग्राम गैला, ओरैनो बुक फेयारा दाबो दंबावो आरो सिङावहाय। ओमफ्राय आङो बेखौनो टाउनाव थांदोंमोन नालाय नायलांनोसै होननानै हाबफैदों आरो। अब्ला नोंथांमोनाबो नायलांबाय थादो भिडिअखौ। चलो अंदर चलते हैं। नै बेबायदि बानायनानै दोनदों आरो गेटआवहाय। मानि बियो एकदम लेखा गुबै बायदि नुथारो। गोजौआवबो बेनो गोजा। The Lord of the Ring. सिङाव नैबेबायदि आरो लोगोफोरनि। फिसा सोर